खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयाहाय निउज 24 बड'लेण्ड खौरां बिजिङावहाय XNDB वेलफेयर एसोसिएशननि मोनसे स्टेटमेन्टखौ आं नुनो मोनदों। नुनायाव माखासे बिथिङाव कयेकटा बाथ्रा बुंनाय सोर बुंदों बिखौ रुजुग्रा ना UPPL नि TCLC नि चेयारमेन ना मा बेफोरबायदि बिबान दं होनना खोनादों। जेखियानो जाया थाथों बिथांमोना 100% UPPL नि बुंजायो। सानसे समाव बिथाङा इलेक्शन गेलेदोंमोन जेनदों जेननानै दा TCLC चेयारमेननि माबा मोनसे बिबान होनानै दोनदों होननानै खोनानो मोनदों गबिन्द चन्द्र बसुमतारिया डेपुटि चिफआ। जेखियानो जाया फार्स्टआवनो आं मोनसे भिडिअखौ होनानै होगोन। नैबे मोनसे भिडिअआ बर'नि खौरां बिजोङावनो सप्ता खनसेसोनि सिगां बा सप्ता खनसेनि जाबाय दिनैहाय फैनाया बिश्वजित दैमारी सारनि मोनसे स्टेटमेन्ट होना गालांनायमोन। नैबे बेखौ आंबो हगारदों 7 दिननि सिगां मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना 7 दिन बिदिनो जाबायदां। नायनो हागोन नोंसोरो हाबफिननानै नायनो हागोन। लिंकखौबो आङो फेसबुक पेजआवहाय हगारनानै दोनदों आं। बावहाय माखासे बिश्वजित दैमारी सारा गोबां बाथ्रा बुंलांदों आफादनि सोमोन्दै बा NDFB सोद्रोमाफोरनि सोमोन्दै बा जाय दा नैबे वेलफेयर एसोसिएशननि बारैबो जाय हक बेखौ एसे खोनासंग्रोनानै लानि। बिनि उनावहाय रुजुग्राया दिनैहाय मा खोथा फोरमायदों बिश्वजित दैमारी सारनि सायाव बेखौ एसे नायनानै लाग्रोनि। बिनि उनावहाय आं माखासे रुजुग्रानि बाथ्राखौ लास्टआवहाय आङो बुंहैगोन। बुंदोंमोन आंथ' मावनो हायो अदेबानि जुदि नोंसिनि गेजेराव सोरबाया जुदि आंखौ दाय होयो जे बे मानो हाबसननांगौ बियो सोर NDFBनि जे जोंनि NDFBनि माने जेंनानि खोथा बुंहैनो बिनि खोथाखौलाय जोंसो मावगोन माने बेबायदि जाबाय थायो आरोखि। ओंखायनो आं बारे बारे बुंदोंमोन जे माने नोंसोर जुदि खौसे जाया आरो नोंसिनि जेंनाखौ मावनांगौ होननानै जुदि मोनसे मदआव फैया अब्लाथ' सोर भिक्टिम जानो नोंसिनि थाखाय। गाबोन आंखौनो बुंगोन जे दालालि खालामदों माबा माबि खालामदों बेनाव बयबो NDFB जायफ्रा थांदोंमोन बिथांमोना नङा बेबायदि गैथारला जोंनि खामानियावल' जानांगौ। आंबाय माला रायलायामोन 1 बोसोर आगोल रायलायदोंमोन होनबाय हाब बेथ' माने बिराद गाज्रि मा रायलायामोन बिसोर खुगाजों बुंबाय नाथाय लिरनाय माइन'ट्स जेबो गैया। बेनाव बिसोर बुंबाय दे सानसे फै एसेम्बलि जानाय समाव आं चिफ मिनिस्टारजों खेबसे नोंसोरखौ देखा होगोन। साननै सिगाङाव आसाम एसेम्बलिनि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारीया बे XNDB रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि XNDB फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जों बेखौ मिथिनानै मोनदों। मानो होनना बिथाङा खुनु XNDBनि माने सोद्रोमाबो नङामोन आरो XNDBनि जेसेबांखिनि इस्युसफोर दं बिथाङा एक्चुअलि बेखौ माने मावनो हानाय बिथाङा अधिकार गैया आरो बिथाङा खोब लासिंसिं जादों सासे माने आसाम एसेम्बलि माने स्पिकार जानानै जोंनि NDFBनि इस्युसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकेल माइलेज लानो थांनाया बे खोब लासिंसिं जादों आरो। रुजुग्रा बिथाङा XNDB वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरिया बिथाङा बुंदों साननैसो सिगां बिश्वजित दैमारीया फैनानै माखासे बाथ्रा बुंलांदों बेखिनि बाथ्राखौ बुंदों। नोंथांनि बाथ्राखौ आङो बारा खाबजानाय मोनाखै आरो नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंलांदों बर'नि दैदेनगिरि बा सोर आवगायगोन गाबोन जुदि सोरबायानो नोंसोरनि खामानि मावनायनिखौ सोरबाया जुदि बुङोब्ला नों जुदि दिनैहाय नोंनो जुदि सासे वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरि जानानै बा सासे दैदेनगिरि जानानै बेखिनि बाथ्राखौ बुंनो एसे सिन्था खालामनांगौमोन। दा एग्जाम्पलाव दिनैहाय नोंथांमोनखौनो पलिटिक्सनि लाबालाबनि थाखायसो गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा दाना होआखैथ' बेखिनि बाथ्राखौ बुंगोन सोरबायाबाबो बुंगोन आरो दिनैनि दिनाव बुंदोंबो बुंनो हमदोंबो। दिनै बिश्वजित दैमारी सारा दिनै खामानिखौ मावदों
गोबां जायगासिमहालागै गोबां खेबसिमहालागै सावरायलायबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बा आफादनि मानसिफ्रा सावरायदोंबो सावरायनानै दिनै गोबां खामानियाबो आवगायदों दिनै बि गेजेरावबो नोंथाङा जुदि बिदि बुंनानै होयोब्ला जोंनि सेंग्राफ्रा मा जागोन जोंनि आफादनि सेंग्राफोरनि केसखौ जुदि नोंसोरनो 4 बोसोर माबायावहाय खुंथायाव थानानै जेबो खालामना मावना होनो हायाखै रिहेबिलिटेसन जायफ्रा मोनाखै बेखौ नोंसोरो होनो हायाखै 4 बोसोराव मा मावदों आरो दिनैहाय सोरबा सासे दिनै बर'नि दैदेनगिरिया जुदि बिदि खामानि मावनायाव आवगायनायाव जुदि स्टप जुदि जानानै थायोब्ला मा जागोन आरो बे बिश्वजित दैमारी सारा जाखिनि बाथ्रा बुंदोंमोन बियो सैथो बियो सानखानाय दङ आरो बियो मिथिखागौ बिसोर जे बिदि बाथ्राखौ बुंगोन बे बाथ्राखौ बियो मिथिखागौ दिनै थारैनो मैयानि दिनावहाय बिश्वजित दैमारीखौ रुजुग्राया मा बुंखो पलिटिकेल लाबालाब माइलेजनि थाखाय बिथाङा बेखिनि बाथ्राखौ खामानिखौ मावदों खिन्थु बे नङा दिनै नोंथांमोनखौ जोङो 4 बोसोर नेदोंमोन 4 बोसोर दिनै बैबे नङा बे नङा बे नङा बे नङा 4 बोसोर नेदों 4 बोसोरनि गेजेराव कयेक दिन मासनि गेजेराव नोंथांमोना वाइल्डफायार एसोसिएशन दानानै ग्रोबनो हाबनानै होबाय मा आवगायगोन दिनैहाय नोंथांमोननि खामानियालाय बबे मोनसे बिथिङाव आवगायगोन दिनैहाय नोंथाङा बुंदों रिहेबिलिटेसननि जेलाव थानायनि सोरबानि बाथ्रा केस उइथड्रनि बाथ्रा 4 बोसोर नों बबेयाव उन्दुना थाखोमोन मा खालामना थाखोमोन मानो गोसोखांनो रोङाखैमोन गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनैहाय मानो गोसोखांनो रोङाखैमोन मानो नोंसोरो बुंना होनो रोङाखैमोन आरो प्रमद बर'नो मानो बुंना होनो रोङाखैमोन मा खालामनानै थाया सेंग्राफोरा बुजिनो आरो सिन्था खालामनो गैया जोंनि सेंग्राफ्रा बै समावहाय मोनसे फरमेशनखौ गिनानै नोंथांमोननि खोथा मथे थांदोंमोन दिनैनि दिनाव दिनै साननो हादों बुजिदों जाय केस दं बिसोरसो बुजिदों जाय केस गैया बिफोरो ओरैनो आनला सानला गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबाय थादों जाय केस दङ बियो थैजासिमबो सुख शान्ति मोजां मोना जानो हागौ गोजोन गोरोबथा जानो हागौ दिनै पिस फैदों जानो हागौ किन्तु दिनैहाय केस जायफ्रा केस गोनां बेफोरो पिस होननाय बुस्थु बुजिया गोजोन होननाय बुस्थुखौ बुजिया जानो हागौ दैदेनगिरिफ्रासो गोजोन जानो हागौ खय एकजन दैदेनगिरिफ्रा एसि रुमाव थादलायनानै दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरा दिनै केसजोंनो जोबथा जानानै दङ ना ओंखाम जानो सुख शान्ति मोनो ना मोजां रोखोम उन्दुनो थानो मोनो रुजुग्रामोना बेफोरखौ बुजिया साना गावनि पलिटिकेल माइलेजनि थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों होननानै आं सानगोन थ' दिनै दुर्भाग्य होननानै बुंनांगोन दुखुनांथाव दिनैहाय बिश्वजित दैमारी सारा दिनै माखासे खामानि मावनायावहाय दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव आं दुखुबो मोनदों दिनै गोबाङानो गोबां बाथ्रा बुंहरगोन गोबाङानो गोबां बाथ्रा लिरगोन खिन्थु नांजाया थ' बेनोल' माखासे खामानि आवगायनायाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायखौ आं खाबजानाय मोनाखै आरो हायोब्ला रुजुग्रामोना दिनैहाय जाखिनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनजों सावरायलायनानै नोंथांमोना माबेखौ लांखो बबे थालांखो नोंसोरनाव बेखौ रायज्लायलायनानै खामानिखौ मावनायासो मोजां ओरैनो आनला सानला गोदाव सोराव एनडिएफबिया आफादाव खयस'जन मानसि दङमोन हिसाब दंना गैया रुजुग्रा सारनावलाय आरो साबेसे मानसिया दिनैहाय मोनदोंना मोनाखै बेफोरखौ बाथ्राया बुंनाया मोजां ओरैनो माबा केसनि उइथड्रनो मानिनो हेन टेन नोंखौ ओरैनो मिथिखायो खुंथायाव दिनै थाग्रा दैदेनगिरिफोरजों नोंथाङा दङमोन एथ' बोसोरनो बबेयाव थाखो लासिं सिं एसे दुखुनांथावना लाजिथावथाव बाथ्रा लोगो मोनबा बुंबावगोन आं रायलायबावगोन आं रुजुग्राजों थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि